खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटीआव दिनै इन्डिया अस्ट्रेलिया थामथि T20 मेच। गुवाहाटीआव फिन पुलिस इनकाउन्टार 15 कौटिनिबो बांसिन बेसेननि ड्राग्स जब्द। लखिमपुराव लामा जाब्रबथायजों बिगुमै बिबोनांनि जिउ खहा। सनितपुरनि भालुकपुङाव IED बोखांदों। हाग्रामा महिलारिया समाजनिफ्राय जोगार जासिगोन बुंदों रन्जित बसुमतारी। जनाइनि सिगा कृष्टि बिकास केन्द्र सानथामनि हाबाफारिजों श्री श्री कृष्ण रासलीला फुजा। कक्राझार लकसभा बियाबाव जथाय दोलोनि बिजाथियानो देरहागोन बुंदों प्रमद बर'। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटीआव दिनै इन्डिया अस्ट्रेलियानि गेजेराव थामथि T20 मेच। भारत अस्ट्रेलियानि गेजेराव जानाय मोनबा मेचनि T20 सिरिजनि दिनै थामथि मेच। बे थामथि मेचखौ दिनै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय बरसापारानि आसाम क्रिकेट एस'सिएशननि स्टेडियामाव खुंगोन। बरसापारा स्टेडियामाव दिनै मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय भारत अस्ट्रेलियानि गेजेराव थामथि T20 मेचआ जागायगोन। मख'नो गोनांदि भारत अस्ट्रेलियानि गेजेराव सोलिगासिनो थानाय T20 सिरिजनि गिबि मेचखौ 2 उइकेटआव आरो नैथि मेचखौ 44 रानाव भारतआ देरहानो हादों आरो दिनै थामथि मेचखौबो देरहानो नाजागोन भारतआ। बोथोर बिगियाननि रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमायाव दिनै बोथोरा स्राङै थागोन। मोनाबिलि 7 रिंगायाव खेला जागायनाय समाव बोथोरनि दुंथाया 21 डिग्री सेल्सियाससिम थागोन आरो हरनि 1:30 रिंगासिम खेला जोबनाय समाव 19 डिग्री सेल्सियाससिम दावख्लायनो हागौ। बेनि अनगायैबो दिनै हराव गुवाहाटीआव 2% अखा हानायनि इसारा दं। गुवाहाटी नोगोरमायाव फिन पुलिस इनकाउन्टार। बे खेबाव कामरुप पुलिसआ ड्राग्स फालांगिरिफोरखौ थांखिनानै गुलि गावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिफोरा गंसे गारिजों गोबांथार बिबांनि ड्राग्स स्मागलिं खालामनायनि बागै खौरां मोननायनि उनावनो कामरुप पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै गारि आरो ड्राग्स फालांगिरिखौ हमनो नाजायो। नाथाय पुलिसखौ नुनानै ड्राग्स फालांगिरिफ्रा खारलांनो नाजायो। जाउनाव बिसोरखौ हमथानो थाखाय पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। बबेखानि सानै ड्राग्स फालांगिरिखौ जालुकबारिनि गारिगवानि सनु आली आरो अर्जुन पासपर होनानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सनु आरो अर्जुना गंसे DI गारिजों मणिपुरनिफ्राय ड्राग्स स्मागलिं खालामनानै गुवाहाटीआव लाबोदोंमोन। बे खौरांखौ मोननानै पुलिस आरो STFआ सराइघाट दालांनिफ्राय संदाननायाव साहा गुवाहाटीनि पेटामुग नयनपारायाव गारिखौ गारनानै सानैबो खारलाङो। लोगो लोगो पुलिसआ बिसोरखौ थांखिनानै गुलि गावदों। नाथाय बिसोर सानैबो गुलि नांजायालासे खारलांनो हायो। STFनि DIG पार्थ सारथि महन्त आरो कामरुपनि एडिशनेल SP कैल्यान फाथकनि दैदेननायाव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। बबेखानि पुलिसआ गारियाव बानायनाय स्रोत चेम्बारनिफ्राय 130 बक्स ड्राग्स जब्द खालामनो हायो आरो बेनि बेसेना खमैबो 15 कौटि रां जागोन होननानै शिलंआव फोरमायदों। लखिमपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जाथायसालियावनो जिउ गोमादों बिगुमै बिबोनां। बिगुमै बिबोनाङा बाइकजों थांबाय थानाय समावनो गंसे ट्राकआ जाब्रबथाय खालामनानै खारलांदों होननानै मिथिनो हादों। बबेखानि बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जाथायसालियावनो जिउ गोमानाय सुबुंखौ टुनिनजानि बसन्त गगৈ होननानै सिनायथिदों। नाथाय गुबुन सासेखौ दासिमबो सिनायथिनाय जायाखै। बिगुमै बिबोनां सानैबो गंसे बाइकजों राज नायनो थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जादों। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला सानसेनि गेजेरावनो आरो बे मोनसे जायगायावनो गुबुन मोनसे जाब्रबथाय जादोंमोन आरो बे जाब्रबथायावबो सासे सुबुङा जिउ गोमादोंमोन। मख'नो गोनांदि ट्राक आरो डाम्पारनि गोख्रै खारनाय बादायलायनायाव लखिमपुरनि 15 नं राजा लामायाव माखासे हान्थियारिफ्रा अबथिरा जिउ गोमानांदों होननानैबो जायगानि सुबुंफ्रा अजद होदों। सनितपुर जिल्लानि भालुकपुङाव गोहोगोरा IED बोखांनो हादों। सनितपुरनि भालुकपुं बाजार साखाथियाव दिनै थरथाम गोहोगोरा IED बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला भालुकपुं बाजार साखाथियाव दिनै रैखाथि बिफाना आखाइजों बानायनाय थरथाम IED बोखांनो हादों।
ओरैहाय IED बोखांनो हानाय जाथाया पालुफुं ओनसोलाव बयखौबो गिखांहोदों आरो सोमोनांहोदों। बबेखानि बे जाथायनि सायाव पुलिस बिफाननि नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। हाग्रामा महिलारिया समाजनिफ्राय जोगार जासिगोन एबा ससाइटिनिफ्राय किक आउट खालामजासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। मख'नो गोनांदि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया दिनै उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय बर'नदि वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव सलार फेन्सिं गायसननाय आरो रैखाथि हान्जानि जवानफोरनो बायदि गानग्रा खसाब राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ गोख्रों रावजों सावरायनानै हाग्रामा महिलारिया थाबैनो समाजनिफ्राय जोगार जासिगोन होननानै बुंदों। सलार फेन्सिं गायसननाय हाबाफारिनि उनाव हाग्रा बिफाननि रैखाथि जवानफोरनो गुदुं सि, स्वेटार, हुइसेल, जुथा आरो रेइनकट बायदिफोरखौ राननानै होनाय जायो। बबेखानि बे हाबाफारियाव बिटिसिनि भेरगाव बियाबनि MCLA थामहिनबा बिटिसिनि गेलेमु बिफाननि EM दावबायसा बर'आबो बाहागो लादोंमोन। श्री कृष्णनि रासलीलाखौ मिसिं गावखुंथाय गौथुमनि GM पदुमराया मंगलबारखालि बेखेवनानै होयो। गासै रायजोजों लोगोसे धेमाजि जिल्लानि सिगा कृष्टि बिकास केन्द्र जनायाव सानथामनि हाबाफारिजों श्री श्री कृष्ण रासलीलाखौ खुंफुंनाय जादों। जनाय ओनसोलाव बेनो देरसिन रासलीला फुजा मेला होनजायो। मिसिं गावखुंथाय गौथुमनि जेनेरेल सोद्रोमा पदुमराया श्री कृष्णनि रासलीलानि पिटाखौ हानानै फोरबोखौ बेखेवो। रायखांनो गोनांदि 1996 मायथाइनिफ्रायनो जनायनि सिगायाव फालिबोनाय श्री श्री कृष्ण रासलीलाया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो कर'ना महामारिनि बेरामनिफ्राय होबथानानै दङमोन, नाथाय दा कर'ना महामारिया गिखांनाय सोमजिहोआखै, जायनि जाहोनाव देग्लाय मोनसे मेहेरगोनाङै खुंफुंदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिथां रायजों लोगोसे सिगा गामि पन्चायतनि आफादगिरि मुन्ना दले पाटिल, सिगा आन्सलिक TMPKनि आफादगिरि नेहा तारिमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा BTC बियाबनि सिङाव थानाय जफादं ओनसोलनि बिसारपुराव थानाय जफादं माइनाव मेला फोथाराव 49थि माइनाव मेला फालिथाय फोरबोआव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ माइनाव बिमानियाव बोर लाफैयो। लोगोसेनो बाथौ फोरबोनि सायनासालियाव रायजोफोरजों मोनसे आलांगा सावरायलायनाय हाबाफारियावबो बाहागो लायो। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जफादं ओनसोलनि हा-हुनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनायनि खोथा होनायजों लोगोसे जफादं ओनसोलाव रांखान्थि बिथिं जौगाहोनायनि थाखाय फिसा दारिमिन गायसननाय, नलेज सेन्टार गायसननाय आरो सा ओनसोलखौबो नोजोर बोनानै स्किल सेन्टार गायसननाय जागोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथियो। लोगोसेनो फैगौ लकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार बियाबखौ लानानै खौरांगिरिनि सोंथियाव बुंथियो दि क'क्राझार बियाबाव UPPL BJP जथाय दोलोनि बिजाथियानो देरहाखागोन होननानै दाबि दैखाङो। बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ 5 नं क'क्राझार बियाबाव UPPL BJP आरो जथाय दोलोआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिजाथि फसंगोन नामा होननानै खौरांगिरिनि सोंथियाव बुंथियो दि बिजाथिनि थाखाय दिनैसिम सावरायलायनाय जाथ'वाखै आरो बिजाथिखौ खौसेयै सावरायलायनानैसो थि खालामनाय जागोन होननानै बुंथियो। बे हाबाफारियाव बिथांजों लोगोसे BTC आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर' आरो UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।